दिनैहाय माबा फरेस्टनि साख्रि होनायखौ बिसिडिसिनि सेक्रेटारि साख्रि होनायखौ बिथांमोना तदन्त खालामगोन मागोन होननानै बुंदों। बेयो जोबोद मोनसे दुखुनांथाव बाथ्रा जे प्रपार प्रसेस फल' खालामनानै एडभार्टाइजमेन्ट होनानै इउनिभार्सिटिखौहाय रिटेन एग्जामिनेशन कन्डाक्ट खालामहोनानै आसाम पुलिसखौहाय फिजिकेल टेस्ट खालामहोनानै आरो सिएसबिखौहाय अरेल एग्जामिनेशन बा भाइभा बस खालामहोनानै बैफोर साख्रिफोरखौहाय उइथ माने मा होनो ट्रेन्सपेरेन्सि एन्ड एकाउन्टेबिलिटि बैफोर साख्रिखौ होनाय जादों। खुनु माने बाव इलिगेल खुनु प्रसेस बाव माने फल' खालामनाय जायाखै। बै लाइमोनफोरा जेरै साख्रि मोनबाय जइन जाबाय बिथांमोनखौ तदन्त खालामनानै दिनै जुदि आननेसेसारि मोनसे हेरेसमेन्ट होनो नागिरोबा बियो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। बियो आनकनस्टिटिउसनेल इलिगेल आरो आनएक्सेप्टेबल। ओंखायनो बिथांमोना फार्स्टआव थांबाय थायाबालायनो जाखांनाय खामानियाव थांबाय थायाबालायनो गावसोर मा मावनो नागिरदों बेयाव कनसेन्ट्रेट खालामनायासो बिथांमोना गोनां। जोङो फ्राय 900सो थार्ड ग्रेड आरो फोर्थ ग्रेडनि साख्रि बिथांमोननो गारबोदों। जों होबोस्लाबनो हायाखै। जोंना सरकारनि टेनियरा डिसेम्बरसिम दङमोन। माने जोंनि बिसायख'थिया सेप्तेम्बरावनो जानानै होबाय। बिसायख'थिनि कड अफ कन्डाक्टआ थाबैनो जाना होबाय। जायनि थाखाय थार्ड ग्रेड आरो फोर्थ ग्रेडनि साख्रिखौ जोङो होबोनो हायाखै। इन्टारभिउनि रिजाल्टफोरखौ होबोनो हानाय जादों आरो टेट क्वालिफाइडफोरनि थाखाय फ्राय 1100 फोरोंगिरिफोरनो होनायनि थाखाय जोङो गासिबो प्रसेसखौ कमप्लिट खालामबोजोब्बाय। खालि एपइन्टमेन्टल' होनांसिगौ। एकदम माने इलिजिबल जायफोर प्रपार प्रसेस खालामनानै बिराद गोरों प्रफेसारफोर ससियेल एक्टिभिस्टफोरखौहाय कमिटि दानानै होनानै जाहाथे मोजां मानसिफ्रा मोनो क्वालिफाइड इलिजिबल मानसिफ्रा मोनो बे प्रसेसखौ फल' खालामजोबनानै खालि एपइन्टमेन्टल' होनांसिगौमोन। बे एपइन्टमेन्टफोरखौ जाहाथे बिथांमोना थाबैनो होयो। थांनायाव माने फार्स्टआव थांबाय थायाबालायनो फिउचारखौ जाहाथे बिथांमोना फकास खालामो बेखौ आंहा खावलायनाय थाबाय।